क'क्राझार सरकारारि फरायसालिमा फरायसा आफादा गोदान बर' फरायसा बराय फोरबो खुंफुंदों। क'क्राझार सरकारारि फरायसालिमा फरायसा आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोदान बर' फरायसा बराय फोरबो खुंफुंदों। फुंबिलि समनिफ्रायनो बे बराय फोरबोआ बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', क'क्राझार सरकारारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर बनबिना ब्रह्म, एसोसिएट प्रफेसर गौतम मुसाहारि, एसोसिएट प्रफेसर डक्टर सिकोना जन वारी आरो गोबां प्रफेसरफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सुबुं फोनांजाब नेहारारि बिरखां नार्जारि, लोगो सोलोंथाइ नेहारारि रमिय कुमार बसुमतारिया हाबाफारियावनो बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फरायसाफोरखौ गोब्राब नाजानानै गावनि जिउखौ दानानै लानो खावलायो आरो साफ्रोमबो फरायसाफोरखौ गाव गावनि सिमांखौ जाफुंसार खालामनायजों लोगोसेयैनो जोंनि हारिनि फारसे मोजां खामानि मावनायजों गोख्रों हारि आरो समाज दानो थाखायबो खावलायो। आरोबाव आथिखालनि फरायसाफोरा जोबोद सांग्रां जानो गोनां आरो गासैबो गाज्रि बेसाद जौ ड्राग्स लोंनाय जानायनिफ्राय जानगाराव थानोबो खावलायो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा एमए, एमएससी, बिएड डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया एमएससी आरो बिएड डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय आरो बिएड डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया बिएससी लोगोआव बिएड डिलेड डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव एमए खालामनाय लोगोआव बिएड डिलेड डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया बिए, बिएससी लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव वाट्सएपनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।